Hello everyone, welcome back to my channel. आङो दिनैनि भिडिअसखौ माने आङो जि एक्सपिरियेन्स मोनबाय आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरोना। मानो होनोबा गोबां इउटिउबारफोर जाबाय जोंनि बर'फोराबो नाथाय माने इउटिउबनिफ्राय माबोरै फैसा मोनो ओमफ्राय इउटिउबाव माबोरै गावनि बेंक एकाउन्टखौ सोनानै होयो एबा एड खालामनांगौ साबमिट खालामनांगौ बेखौ जेबो मिथिया नालाय माखासे आरोना जायफोरा रोङै आं बेखौसो खोन्थानो नागिरदों। माने आङो माबायदि फैसा मोनखो इउटिउबनिफ्राय आंहा एक्सपिरियेन्स जाबाय नालाय स' आंनि उनाव जिनिखि आंनि फंबाय बिनानाव जिखि सोमोन्दोआनो जाया मानो थ' बिथांमोना गोदान चेनेल एबा मनिटाइज जाखानाय बिथांमोनहा बेंक एकाउन्टखौ जुदि एड खालामाखैब्ला एबा साबमिट खालामाखैबा नायनानै लादो आं नोंथांमोन भिडिअसखौ जोबजासे नाय क्लियारलि नायना लानानैसो लास्टाव माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंनो हागोन। बेनिफ्राय आङो नाजागोन नेक्स्ट टाइमाव बे कमेन्टखौ आं पिकआप खालामगोन। आं जि हानाय आं जि एक्सपिरियेन्स मोनबाय आङो माबोरै फैसा मोनखो आं बेखौ खोन्थागोन आरोना। स' बेनिखायनो भिडिअखौ दानालासिनो स्किप खालामालासिनो क्लियारलि नायलां आरोना होमबासो बुजिगोन नालाय। स' फैदो बिदिब्ला थ' लोगोफोर जोङो सबसे सिगां गुगोलाव थांगोन। गुगोलाव थांनानै सार्च खालामदो आरोना नैबे गुगोल एडसेन्स लिरनाय दंखायो आंना। स' गुगोल एडसेन्स नैबे फार्स्टआव थानायानो बेखौ नोङो क्लिक खालाम। थ' नैबेयाव गेट स्टार्ट दङ। थ' बे गेट स्टार्टखौ क्लिक खालाम। क्लिक खालामखांनानै नोंनि बे एकाउन्टआ फैगोन माबाया इमेला थ' बेखौ नोङो नोंनि बबे इमेला बेखौहाय नोङो सेलेक्ट खालामनानै क्लिक खालामबाय। थ' खालामखांनानै नैबे मोनसे आगसि खनायावहाय नैबेयाव थ्रि डट दंना बेयावहाय क्लिक खालामदो। थ' क्लिक खालामनानै लडिं जादों। स' नै बिदि ओंखारगोन नैबेयावहा क्लिक खालामदो थ्रि डटआवहा आरोना नैबे भिउ पेमेन्ट दंखायो। थ' नोंनि पेमेन्टखौ नायनाय आरोना। स' बेयाव बेबायदि नुजागोन पेमेन्ट इनफ' बेयाव थांनांगौ। स' पेमेन्ट इनफ' थाङोब्ला नैबिदि इडिट बेंकनि नुजागोन आरोना। आंना होखाबाय होनायाव अलरेडि बेंक एकाउन्टखौ। स' नोंथांमोना नायदो नोंथांमोननि थाखायसो बनायदों नालाय आं भिडिअखौ। स' बे इडिटआव थुनानै लडिं जाबाय आरोना दायो। स' नैबेबायदि बेंक एकाउन्ट गावनि नामफोरखौथ' लिरनो रोंखायो। आंनि स्टेट बेंक नालाय आं स्टेट बेंकखौ लिरनाय जाबाय। नैबेयो बेनो मेना सुइफ्ट कड। बेखौ सुइफ्ट कडखौ मोजाङै नायनानै ब्रान्सआव सोंनानै मिथियाब्ला लिरनानै ला आरोना बेखौ। स' आपडेट खालामदो। आपडेट खालामबा लगे लगे मेल फैयो लोगोफोर। नैबेबायदि मेल फैगोन जिमेलावहाय होमबानिया जाबाय आरोना खोथाया जोब्बाय बेयावनो। स' टेनसन गैला आरोना। HDFC एकाउन्ट एबा SBI बेफोरो एसे मोजां जायो आरोना। आंनि नुनायावबा एबा आंनि लोगोफोरनि एकाउन्टफोरखौबो नुनायाव एबा मिथिनायाव आरो आंनिखौबो आङो प्रुफ होबाय SBI आव जोबोद इजि हाबफैबाय। माखासेखौ गोबांखौनो मिथियो खोनानो मोनो फैसा हाबाखै बा माबा मोनसे प्रब्लेम जादों बेंकआव थांलायनांगौ बेबायदि आरोना। बेंकआव थांलायनांगौ गोनांथि गैया। स' जास्ट नोंसोरो सुइफ्ट नाम्बारखौल' मोजां क्लियार होनानै ला। जुदि डाउट दङब्ला नोंनि बेंक मेनेजारनाव एबा ब्रान्सफोराव सोंहैनो हागोन आरोना। डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट आरो एकाउन्ट बाय एकाउन्टसो दे गासैबो सेम नङा। SBI निबा जोंनि दिकेजुलि उदालगुरि एबा टंला माजबाद बेनिफ्राय धेमाजि बिथिंजायनि गासैबो बिथिंजाय साइडनिया आं मिथिनायाव नुनायाव आरोना गुवाहाटीनि बे ब्रान्चनि SBI निखौ होनदों आरोना आं। SBI नि बे सुइफ्ट कडआ एखे जायो आरो। स' मिथिनानै लादो। आंबो बेखौनो होबाय आरो मेहेरमोनाबो बेखौनो होदों।
मेहरवारिमोनखौथ' मिथिखायो स' बिसोरबो बेखौनो होबाय आरोना सुइट क'डखौ स' बेनो मेनाहा ओमफ्राय गावनि एकाउन्टखौ क्लियारलि बे एकाउन्टखौथ' गासिबो होनो रोंखायो नोंगौ खिन्थु मोजाङै हो नाम हल्डार नेमफोरखौ मोजाङै हो मोजाङै लिर आरोना स्पेलिंखौ बारे बार नायनानै लिर मानो होनबा जोंना गोरोन्थि जायो नंगौ मोजाङै नायाबा गोरोन्थि जायो स' बेनिखायनो मोजां नायनानै एकाउन्टखौ एड खालामनानै होनानै ला आरोना स' बेखौ एकाउन्टखौ एड खालामखांनानै आपडेट दं नालाय आपडेटआव थुना होबानो लगे लगे नोंनियाव मेल फैखायो हा मेलाव होमबा नोङो नायदो होमबानिया नोङो बेबायदि माबा फैगोन आरो बेनिफ्राय जुदि $100 जायो अब्लासो मोनो दे फैसाया $100 जाबासो बिसोरो ट्रान्सफार खालामो आरोना स' मा होनो $100 जाबानो दानि जुगाव 8,000 10,000 मोनखायो आरोना टेनसन लानो नाङा भिडिअ होग्राफोरा भिडिअखौल' बनायबाय था होलांबाय था मोजाङै एटलिस्ट मोनसे भिडिअसआव 1000से थांबाबो जोंनो जथेस्थ' थोयो मानो होनबा जों सेलिब्रिटिस नंखाया जोंना ओरैनो ब्लग भिडिअ जों रावजोंबो सिनायजाखायाखै नङा होमबा सिनायजानायबा बांसिन गोबां भिउस फैयो आरो मा होनो फानि भिडिअ बेनिफ्राय कमेडि भिडिअ बेफोराव बांसिन मोजां अर्निं खालामनो हायो आरोना मानो होनबा बयबो हेपि थानो लुगैयो अर्निं इन्जय इन्टारटेनमेन्ट खालामनायफोरखौ मोजां मोनो नङा होमबा स' बेबायदि खालामोबा कमेडि कार्टुनफोर खालामोबा गोबां भिउस जायो थाब ग्र' जायो नाथाय जों ब्लग भिडिअ खालामो नाथाय जों सेलिब्रिटिस नङा जोङो सिनायजाया रावजोंबो स' बेनिखायनो जोंना भिउसआ खम जायो अब्लाबो मोनसे भिडिअसआ 1000 थाङोबा एबा 1000से थाङोबा मोजां आरोना जेबो नङा लासै लासै बारायलांगोन बेफोरखौ टेनसन लानो नाङा मा होनो नों आंहानो नायग्रोदो जि एसे जायो जेबो नङा बेखौनो खुसि हिसाबै माबाबाय था बनायबाय था होबाय था लासैनो मोनगोन नोंनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जेरै आं 3 बोसोरनि उनावसो मोनदों आंनाथ' सिगाङाव मोननो गोनांखामोन ओमफ्राय गेजेर ससेयाव आं भिडिअ होआसै आरो कपिराइट मिउजिक दामना होबाय आंनो बेयावनो माबा जाबाय मा होनो डिमनिटाइज जाना होबाय स' बेबायदि खालामनाङा गोरोन्थि जेब्लाबो गावनि चेनेलखौ मोजाङै भिडिअ होलांबाय था रावनिबो कन्टेन्ट होनो नाङा रावनिबो कन्टेन्ट नों स' भिडिअ खालामा नोंगौ अब्लाबो नाजाबाय थाना मोजां भिडिअस होलांबाय थानो ब्लगबाबो आरो बुंखाबाय आङो मा होनो कपिराइट मिउजिक माबा माबि होनाङा आरोना बेकग्राउन्डफोरावहाय कपिराइट बा नन कपिराइट बा होजायो बेखायनो भिडिअ एडिट खालामनायफोरावहाय मिउजिकफोरखौ होयोब्लाबो बे मिउजिकआ कपिराइट नंगौना नङा बेखौ नायग्रोनानै हो आरोना स' होमबानिया जोबोद मोजां नोंथांमोना माबाफोर सोंनो दङब्ला बे भिडिअसनि गेजेरजों सोंनो हागोन आं जिखिनि रोंनाय आं जिखिनि मिथिनाय आं बेखौ आङो खोन्थागोन आरोना खोन्थानो नाजागोन स' भिडिअसखौ नायनानै नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानो हागौ मिथिबाय बुजिबाय स' दानिया फैदो लाइक खालामनानै होदो आरो गोदानब्ला आंनि चेनेलावहाय अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लोगो मोनफिननाय बायदि एबा नुफिननाय बायदि बेल आइकनखौहाय थुनानै लादो अलावहाय होमबानिया आंनि गोदान भिडिअसफोरा नोंथांनि चेनेलावहाय आपल'ड होनाय लोगो लोगो नटिफिकेसन थांनाय बायदि आरोना स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन